sar tinin norok oro tam nino tei oma haike je program haike panda chungto jakmani tini khangke 88 tong Maharaja Kriti Bikram Manik Bahadur ni Achaima ni sal birth anniversary ono jung tini office by Zonal development office Karbok sabjun ni uduge ADC procession ni uduge जों बोनो जों साथि सबै जों बरम लायखा जों मैथ खायखा जों बरम याफारो बोनो जों पालायबो बोनि आसाइमिन सालनो के ओ जरावनो सिनि करबक एलाकानि ग्रामीण एलाकानि करबकनि जरा करबक साब डिभिजन तनाय साबजोनल डेभलपमेन्ट अफिसनि जुरिसडिक्सनाव जे तंजानाय सिनि दिप्रासा kesang zorawo di Kutung pai sumaya kita pai maya mana kesang bugi matang pai jauh koron nusung sini Maharaja ni bumung tei kai sung muitok kai sini Maharaja Kriti Bikram ni mui nusung gerijan koron di Kutung tini sung bagai ka jadi si prosasuni untuk ge boni tolok teke sung जों दिनै कम्बल ब्लेंकेट डाबल साइज जों बागबायखा ओके सार नरक मो अमा हायके जे बुबाग्रानि जे अमा हायके पालाय जागै दंमोन बिसि बोसोर अकाखना अब ताकलाय बिसिनो पहिला जों सिनि सागबायनाय कलजा हाफां नि खौखांबाय खालाय ताकलाय बिसिनो जों पालायलाय माने ओके अमा हायके पालायलाय माने नरक जे नरकनि साब जोनल अफिस सिमि दा अमा हायके पालाय जाक ना आलका थंकरं हायके पॉलिटिक्स बोरा दं अरो जों अफिस अरो जा जों अफिस नि उदुकेने साब जोनल अफिस प्रशासन उदुकेने पालाय जायो ओंगे जिनि बुबाग्रा आसाइमिनि सालनो पालाय माने जों बिभिन्न ससियेल वर्कार्स एलाकानि बर' रक बायखने जों हम दंदे खुसि खालायनो जों पालायो एसे बर' कृति पालायमाया बर'खौनो जों मा पालायनाय एलाकानि बर'खौ अरो तिनि जे निने खुके खनाका कमल रक बाबु होननाय फेबा तिनि नर खरक बुसके बागै दं अरो तिनि जों 50 ता तिनि जों बुबाग्रानि आसाइमिनि सालनो मैथ खालाय जों 50 जन बेनिफिशियारि जों होनाय गासै दङ त गासैनि सिन बिसार आनि बुंखे अष्टग्रह जमातिया तब आं साबजेक्ट करबो 400 हामबाय सार